हेलौ गुड मर्निं जोङो दाबसे जायगायाव आलासि जाहैनो नागिरदों साइकेलजों नोंथांमोना नायलांबाय थादो सानैहै फैगासिनो सासेया नै बेजों बेजों मारै फिनगोन ब्रा दि हा अ बरिया भेरि गुड लामायाबो बारा मोजां नङालै खासा लामासो एकदम खासा लामा ओरैजाय र' फांफिनसै आं फांफिनदो बरिया माथो फैयालाय फैयो बरिया जाबाय फैदोल' फाइनालि बर' राव मोनफैबाय जोङो मर्निंआवनो फुङाव बर' बाजार दखाना मोनसेबो खुलियाखैनो दाबो मर्निं एकबारे बिजनि बर' बाजार बियो दखाना खुलियाखै एकदम मर्निं टाइमावनो साइकेलजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गासिबो दखाना बन्द' गोजा एकदम मर्निं टाइमावनो बेरायनो जों आलासि जाहैगोन दाबसे जायगायाव ओरैजाय फैबाय डाइरेक्ट बियो बिजनि टु डाइरेक्ट कुक्लुं रड बरिया फाइनालि आमगुरि मोनफैबाय जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो ओरैबो दखान दं ओरैबो दखान दं आमगुरि दखान बियो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायलांबाय था आमगुरि दखान मोनफैबायानो जोङो आलासि जाहैगोन एकदम खैला मैला ओरै थांसै थुदो ओरै सानथिफुर थांजायोना जों आमगुरि बारबोबाय रायजोफोर मथा मथि जों दा खैला मैला थांगासिनो फाइनालि जों सफैबाय एकदम माबायाव आमथेखा सद्रिफाराने गय बागाना नोगोरलै
फिथाइफ्रा होनदो गोरगाहायगायावनो थायो रायजो फिसाफोर बिराद मोजां मा नामलाय नानि नोंनिया हो मा नाममोनलाय खिन्थादोब्रा मानसिफ्रा नुसिगोन ना सिनेमायाव मा नाममोनलाय खिन्थालाय सिनेमायाव नुगोन ओंखारगोन जोङो ओरैजाय आलासि जाफैदों नैबे जाबाय आदै नैबे थांनाया मादैया नै बेनो मादैया नै बियो जोंनिया भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंनिया खानाया एसे लानथारस्रासोलै सिनजानाय बावाखै अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो बेखिनियावनो दोनथ'नोसै आं